এতিয়ালৈকে তেওঁলোকে গ্ৰেপ্তাৰ কৰিব পৰা নাই। मा जाबावलै रायजोफोर दिनै सानसे माथो बोथोरा गुसु एकदम खुवा खुनायानो खारला माथो हनै खुवा खुवा खुवाल' नुयो जेथिंखि नाया माने गोजांनायानो सुइटार गाननानै दासिमबो थाबाय थानो गोनां जादों। स' नोंथांमोना जोंनि भिडिअ इन्ट्र नुनानै निश्चय बुजिखादों दिनै आं मानि थाखाय बा मानि सायाव भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बुजिखादों। जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय जिथुनाखि हरैजाय मथा मथि दायो बर्थमान चिरां जिल्लायाव आरोखि थांनाय 16 तारिखआवनो जानाय जाथाय खिन्थु मैयासो ससियेल मिडियाआव होदों माबा मोनसे निमांसा जागोन नामा बिनि थाखाय नायबाय थादों बा नेबाय थादोंमोन होननानै जों खोनानो मोन्दों नाथाय जेबो निमांसा जायाखै। दा बे जाथाया माबोरैहाय जाखो नोंथांमोना निश्चय बुजिखाबाय आरो नुखाबायबो जानांगौ। जाथाया जादों जाहैबाय माने BPFनि सासे सुबुंखौ UPPL हान्जानि सासे सुबुङा गाज्रि जोखोम खालामदों बा गाग्लोबदों बेबायदि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों। नाथाय बेफोरबायदि जाथाया माबोरैहाय जाफ्लेबाय थानो मोन्दों जोंनि बर' समाजफोरनि गेजेराव जोंनि बर'फ्रा थारैनो पलिटिकेलखौ गेलेनो रोंमारला नामा? नोंथांमोनखौ पलिटिकेलाव थानायखौ जों बाजाया बा जेबो बुंनो थाङा नाथाय पलिटिकेलाव थानानै नोंथांमोना पलिटिकेलनि बारहावाखौ मानो थाखाय गुबुंले खालामबाय थादों? नोंथांमोना पलिटिकेल हान्जाखौ मानि खारनाव बरनाम खालामबाय थादों? दिनै UPPLनिया BPFनि मानसिखौ बुनाय लोगो लोगो UPPLआ माइनास पइन्ट जाबाय लोगोसे BPFनि मानसिया प्लास पइन्टआव थाङो मोनसे खोथायाव बुंनो थाङोब्ला आरो ग्रोब बिदिनो BPFआ UPPLनिखौ गाग्लोबनाय लोगो लोगो BPFआ माइनास पइन्ट थांगोन UPPLआ प्लास जागोन बेफोरबायदि जाहैयो आरोखि। दा नोंथांमोननि खारनावनो बै सानैसो सुबुंफोरनि दारैनो बर'नि पलिटिकेलफ्रा बरनाम जानो थांगासिनो दङ आरो बर'नि पलिटिकेल जिथुनाखि पार्टिफोर नैबे लिडारफोरनिसो गाज्रि मुं थांगासिनो दङ अर्थात दैदेनगिरिफोरनि सोरबा EMGM MCLAफोरनि बरनाम जागासिनो दङ आरोखि। दिनैनि दिनाव जि जायगायाव दा बे गाग्लोबनाय जाथाया जादों बा बिथांखौ एटेक खालामदों बे एटेक खालामनाय जायगायाव सोरनि बरनाम थांगोन? बै जायबा पलिटिकेलनि UPPL हान्जानि EMGMफोर दङ MLAफोर दं MCLAफोर दं बै बिथांमोननिसो बरनाम नंगौना नङा? दा बेखायनो जोङो गावजों गाव बुजिलायनाया मोजां। दिनै जोङो लोंगोन जागोन 500 थाखानि जोङो बेदरै जौयै लोंगोन जागोन बिनि उनाव जों थांनानै सोरखौबा बुहैगोन सोरखौबा गाग्लोबहैगोन नैबेफोरबायदिया जोबोर गाज्रि जायो आरोखि जोंनि पलिटिकेल हान्जायाव बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाफ्लेबाय थायोबा आरो गुबुन हारिफोरनि पलिटिकेलावथ' जों माब्लाबाबो दाङाबाजि जानायखौ नुनो मोना बा दावराव दावसि बुलायलायनाय सुलायलायनाय बेफोरबायदि जों नुनो मोना नाथाय जोंनि बर'फोरनि गेजेरावसो जोङो मा नुनो मोनो जोङो मोननैल' पलिटिकेल थासेयावबो बिदा फंबायनिसो जोंनि बर'फोरनिनो पलिटिकेल बेबो मिथियोना बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिया गावजों गाव बुलायलायनाय सुलायलायनाय जुगुमलायनाय बेफोरबायदि जाबाय थायो नासयलायनाय सोंखारिलायबाय थानाय सोरांब्लानो अखा नायब्लानो खालि पलिटिकेलनि दावराव दा बेफोरबायदिजों बोरै जागोन रायजो राजाफोर हा दिनै जोङो मिथिनो मोनगौ पलिटिकेल हान्जा होनना बुङोब्ला माखासे समाजनि खामानि मावग्रा बहाबाफोर गोदोसोना थानाय जायगाफोरखौ डेभेलप खालामना होग्रा नाथाय दिनै बे पलिटिकेलानो जुदि गाज्रि बार होयोब्ला ओनसोल एरियानि थासारिखौ गाज्रि खालामना होयोब्ला रायजो राजानि बारहावाखौ गुदुं खालामना होयोब्ला बहा जानो बेफोरबायदिजों माबोरैहाय जागोन माबोरैहाय समाधान जागोन? दिनैनि दिनाव UPPL पलिटिकेला BPF पलिटिकेलखौ गाग्लोबगोन BPF पलिटिकेला UPPLखौ गाग्लोबगोन जों बेफोरबायदिजों बोरै समाधान जानानै थांगोन बर' हारिया नङा होमबा? जों अब्ला सोरजों जालायगासिनो दङ? जों गावजों गाव बिदा फंबायसो जालायगासिनो दङ। सोरजों थैलायलायगासिनो दङ? जोङो गावजों गाव बिदा फंबायसो थैलायगासिनो दं। हारिजों हारिनो जोङो गादबलायगासिनो दं नासयलायगासिनो दङ थैलायगासिनो दङ। बेखायनो जोंखौ गुबुन हारिफ्रा सोलो मोनो चान्स मोनो बेफोरबायदि खालामनो आरोखि जायनि जाहोनाव दिनै जों बुंनो थाङोब्ला दिनै डिआर नाब्ला रन्जन दैमारि एक्स एनडिएफबिनि बिथांमोन बा फाउन्डार रन्जन दैमारि सार बिथांमोनहा मानि खारनाव जेलाव जोबथेसालियाव फासिनानै दङ। दिनैनि दिनाव जोंनि बर'फोरनि पलिटिकेलनि दारैनो बा जोंनि पलिटिकेल लिडारफोरनि दारैनो दिनै बिथांमोना जोबथेसालियाव फासिनानै दङ। माखासे केसफोर थादोंब्लाबो बिथांमोननि सोमोन्दै दासिमबो जेबो सावरायाखै रिहेबिलिटेसन मोननांगौ दङ बिथांमोना बिसोरबो मोननो हायाखै मार्टियारनि न'खरफ्रा मोननांगौ दङ बेफोरबो मोननो हायाखै गासिबो बिथिंनि गेजेरावनो गोदोसोनानै दङ। जि जायगायाव हा हुनि जेंना दङ बिसोरबो दासिमबो जानानै थाखाय इलेक्ट्रिक लाइट कारेन्टफोरनि बेबस्था जानांगौ मियादि फाट्टानि बेबस्था जानांगौ लामा सामा फुदुलिफोरनि बेबस्था जानांगौ बेफोरबो दासिमबो गैया। माबोरैहाय जोङो दिनै गावजों गाव नांलाय खमलाय जानानैनो जोङो दिनै गावजों गाव जाख्ल'लायनायावनो गावजों गाव सोबख'लायनायावनो बेफोरबायदिया गोदोसोनानै दं आरोखि जोंनि बर' हारिया। दा बेखायनो आं बारा गोलावखौ बुंनो साना नोंथांमोना निस्सय बुजिखागौ बैफोरबायदि जाबाय थायोब्ला जोङो बर'नि पलिटिकेलखौ जों समायना नुहुरा बर' गामियारिखौ बा बर'नि मोनफ्रोमबो एरियाखौनो समस्थिखौनो डिस्ट्रिक्टफोरखौनो जोङो मोजां नुहुरा आरो मोजां खोनाया थारमाने। दा बेखायनो जोङो बुजिलायदो नोंथांमोनाथ' बुजिनो हानाय मेलेम दंखासै नोंथांमोनाथ' साननो हानाय मेलेमा दंखायो बेखायनो नोंथांमोना माने जाहाथे बुजिनानै पलिटिकेलनि सायाव मोजाङै बेब'हार खालाम पलिटिकेला मा नोंथांमोना पलिटिकेल होननाय लोगो लोगो
खोमसि आखरखौ लानानै नोंथांमोना फल्स खालामबाय थाबा जानाय नङा नोंथांमोना नंखाय खालामबाय थाबा जानाय नङा बेखायनो जोङो हारिनि जेब्लायबो माब्रैबा मोजां खामानि मावनो हागोन बेनि थाखाय सिन्था खालाम जा हायो नोंथाङा हारिनि थाखाय एसेब्लाबो 100आव 1-2-3% सेन्टिमेन्टखौ बाहायनांगोन अब्लासो नोंनि एसे बैनि एसे बैनि एसे जानानै जथाय जानानै सानसे समाव जोंनि बर' हारिनि साननाया सिमांफ्रा मोगथाङाव महर मोनगोन होननानै आं आसा खालामो अब्ला लोगोफोर आं देरि खालामला नोंथांमोना सिगांनि भिडिअ एन्सारखौ नायनानै निश्चय बुजिना लादो आरो सोर मा सानदों कमेन्ट सेक्सनाव निश्चय फोरमायहर মোক আক্ৰমণটো এতিয়া দিগন্ত ছাৰক বি পি এফৰ যিখিনি আমাৰ লিডাৰ হিচাপত তাক পঠোৱাৰ পিছত মই ঘৰত মানে যেতিয়া মই আহিবা তাৰমানে এতিয়া অহা টাইমত মই সেই টাইমত 10:30 টাইম হৈছিল ৰাতি আছিল ৰাতিৰ 10:30 হৈছিল সেই টাইমত মোক সুৰেশ বড়োৱে মোক সুৰেশ বসুমতাৰীয়ে মোক ৰখি আছিল চুপি আছিল মই তাক চুপো বুলি মই কোনো মতেও মই ভাবা নাছিলোঁ তাৰপিছত মানে তিনিআলি চবত মোক আন্ধাৰৰ সুযোগ লৈ মোক পিছপাকে মোক মানে কিবা মানে বস্তু দি যেনিবা হেৰি কাঠৰ টুকুৰাই দি মোক পিছপাকে মাথাত মোক কোবাই দিছে আৰু লগতে মই কাই মাৰিল বুলি কৈ মই মোৰ মাথাটো ঘৰতে মাথাৰ চুকুই দি আৰু মানে মোক মাৰি দিছে আৰু তাৰপিছত মই মানে ব্লিডিং হৈ গৈছে এই অৱস্থাত হওঁতে কাই বুলি মই কয় যোৱা 16 তাৰিখে নিশা যি ঘটনা হৈ গ'ল আমাৰ BPFৰ কৰ্মী বীৰেন স্বৰ্গীয়াৰীৰ লগত সেই ঘটনাটো আমি BPF দলে তীব্ৰ ভাষাৰে গৰিহণা দিছোঁ আৰু বাক্সা জিলা প্ৰশাসনক মই বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ ঘটনা তদন্ত কৰি দোষীক অতি শীঘ্ৰে গ্ৰেপ্তাৰ কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি বিহিব লাগে এইটো আমাৰ BPFৰ দাবী আৰু তাৰ লগতে এটা কথা উত্থাপন কৰিবলৈ মই বিচাৰিছোঁ যোৱা 16 তাৰিখে FIR দিয়াৰ পাছত আজিলৈকে পুলিচে হালবাৰী প্ৰশাসনে যেহেতু নাম মেনশ্যন কৰি দিয়া গৈছে কালপিতটো চিনাক্ত গতিকে এতিয়ালৈকে তেওঁলোকে গ্ৰেপ্তাৰ কৰিব পৰা নাই ইয়াৰ ৰহস্য কি ইয়াতে আমি নিশ্চয় ৰহস্যৰ গম পাইছোঁ এটা গতিকে তেওঁৰ লগত যে আমাৰ এই হালবাৰী UPPLৰ বাগা লিডাৰ জড়িত হৈ আছে এইটো আমাৰ সন্দেহ হৈছে গতিকে আমি এটা কথা ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে তেওঁলোকে UPPL দলে শংকিত হৈছে BPFৰ উত্থান দেখা পায় তেওঁলোকে আমাৰ কৰ্মীসকলক যিদৰে দমন কৰিব বিচাৰিছে তেওঁলোকে নৰে অলৰেডি আপোনালোকে জানে ৰাইজ BPFৰ লগত যথেষ্ট আছে আৰু থাকিব অনাগত দিনত 2025ত UPPL দল যে নাইকিয়া হ'ব এইবিলাক তাৰে জ্বলন্ত উদাহৰণ গতিকে আজিৰ দিনত বিশেষ নকওঁ এটা কথাই বাক্সা জিলা প্ৰশাসনৰ মুৰব্বী আৰক্ষী অধীক্ষক ডাঙৰীয়াক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰি কৈছোঁ এই ঘটনাটো উচিত তদন্ত ঘোষণা কৰক আৰু অতি শীঘ্ৰে কালপিতক গ্ৰেপ্তাৰ কৰি দৃষ্টান্তমূলক শাস্তি দিয়াৰ ব্যৱস্থা কৰক